দুখিত হৈছোঁ যে ইলেকশ্যনৰ কাৰণে কিয় ইমান ভাইলেঞ্চ হ'ব লাগে। সেইটোৱে মানে এতিয়া বাৰে বাৰে মনত এই প্ৰশ্নটো আহি আছে। মানে শব্দ নাই ইমান যে ব্যাখ্যা কৰিম, ইমান যে ভাইলেণ্ট হ'ব পাৰে, এইটো মই শব্দ বিচাৰি পোৱা নাই। প্ৰমোদ বড়োৰ লগত আছিল আপোনালোকৰ? প্ৰমোদ বড়ো, মই এইফালে মানে এইফালে আহি আছিলোঁ। তো মানে এই কোনফালে মানে ক'ত মানে কোনফালে ইও এইফালে ঘূৰি আহাতে মই শুনা পালোঁ, মানে তেখেতৰো এটেক হৈছে বুলি। बायद' जाथाया माबोरै जायामोन, एसे बर'नि बुंदे, जाथायनि सोमोन्दै, बर'नि सोमोन्दै। दिनै जोङो समस्तियाव बेरायदोंमोन, गावनि गावनि कर्मि बा मानसिफोरखौ, वार्कार्सफोरजों ज' एसे जिरायलायनानै ओंखाम जालायनो होननानै। थिग बाहायनो थांनाय समावहाय बे ओरै गिदिंनानै फैनायाव नायगावआव बेलासि समावहाय माने जोङो थाब फैनांगौ न'आव होननानै फैनाय समावहायनो हथात खरि जों नुबाय, आंनि उनाव गारि गंसे आरो आंनि गारिल' दंमोन। हथात खरि जों नुबाय जे एकदम माने मानसि बुरजाया बिराद गिदिर गिदिर गन आरो लावथि आरो अन्थाइ लानानै दं। आरो जों सानस्लाबनोनो हायासै मा जादों। जों सानदों जोंनि सापर्टारफोर गाबोन इलेकसन जानायखाय नेनानै दंथ'यो खोमा होननानै। ओजों आरो खनसेनो एटेकसो खालामबाय। ओमफ्राय लोगोसे प्रमद बर' दंमोन ना? आं समस्तिसो गिदिंगासिनो दंमोन। बिथाङाबो बबेथिं फैनानै फैबाय थादों नामा जोङो, आङो दा उनाव लोगोबो मोनलायाखै, आं दाबो लोगो मोनलायाखै आङो। औ। नोंथांनि गारि लामायाव जों लामा हा जोबोद गाज्रि डेमेज जादों नोंथांनि। डेमेज जादों, औ। देहायाव आघातफोर मोनदों नामा? देहायाव जोङो जै एटेक जानाय लोगो लोगो गाहायाव माने जोङो गाहायाव उन्दुनानै थानाय बायदि जानायाव माने जोंनि देहायाव नांस्लाबाखसै जेबो, इसोरनि अननायाव। जाथायनि बागै पुलिस थानायाव एफआइआर होगोन ना? जों एफआइआर होनांगोन। एफा गाज्रि रोखोमै एटेक खालामनायखौ जों एफआइआर होनांगोन। माने बिसायख'थिया मोनसे सुबुं दारा खान्थिनि मोनसे प्रसेस। बाहाय जोङो बयनिफ्रायबो माने माने बयनिफ्रायबो देरसिन गोहो बेनो रायजोनि, जाहाथे भट हो आरो माने इलेकसनाव गावनि माने इस्सा बा गावनि मोजां मोननाय जनमत सरकारखौ लाबोनायनि, आरो बे गोहोखौनो सिफायनाय बायदि जायो। बे जाथायाव सोरनि जुरिथ' दङ होननानै सानो? बेहाय जोङो बेहाय जेबो बुंनांगौ गैया। बेहाय बिपिएफ नि पार्टिनि मानसिफ्रानो बाहाय जुरित' दङ। बे समावहाय 11 नं बावखुंग्रि बिटिसि बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मानहोग्रा प्रतिभा रानी ब्रह्मआ फोरमायथिदों जे गावनि समस्तियाव बिथाङा दावबायबाय थानाय समावनो बे मुगैथाव जाथाया सोमजिदों। बे समावहाय भिडिअ जार्नालिस्ट बिदां गोबां लाइफाङारिया जे दिनैनि मुगैथाव जाथायाव खहा जानाय गारिखौ दिन्थिगासिनो दं। बे गारियानो जादों दिनैहाय बिथाङा जायफोर बिथांमोनहा गारिखौ खहा खालामदों, खस्थ' खालामदों, बेनि बागै क'क्राझार पुलिस थानायावबो एफआइआर होगोन होननानै बे समाव बिथाङा टाइमिट बर' बिफाननि गेजेरजों फोरमायथिदों। बे समावहाय जे भिडिअ जार्नालिस्ट बिदां गोबां लाइफाङा दिन्थिगासिनो दे जे बिथांनि गारिया जोबोद गाज्रि डेमेज जादों। दा जिहुथे जाथायनि सायाव गोख्रों संनांगौ होननानै बिथाङा जिल्ला खुंथायखौबो बे समावहाय खावलायबावदों। बे समाव सानैसो इउपिपिएल दोलोनि मददगिरिनिफ्राय जों मिथिबावनो लुबैदों जे जाथाया माबोरै जाया? एक्सुवेलि जाथाय जानाय जायगायाव आं गैयामोन, आं टाउनावनो दङमोन। दा खोथाया जाहैबाय जोंनि बावखुंग्रि समस्तिनि जायनाखि केन्डिडेट प्रतिभा ब्रह्म बिथांखौ गाग्लोबदों, जोंनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर'नि सायाव गाग्लोबदों आरो मेडियानि सायावबो गाग्लोबदों, गुबुन गुबुन जायगायाव गाग्लोबदों। दिनै जोंनि बुंनो नागिरनाया बेनो, रायजो राजाफोरखौ बिपिएफनि माखासे गुन्दा बाहिनिफ्रा सिगि सग' खालामनानै दिनैनि गेजेरावनो जाहाथे गाबोननि दिनाव रावबो रायजो राजाफ्रा फैनानै भट दाहोफैदों, बेबायदि मोनसे परिस्थिति क्रियेट खालामनो थाखाय दिनै बिपिएफआ बे रोखोम आक्रमणखौ खालामदों होननानै जों साननानै लादों। आरो जों मेडियानि गेजेरजों प्रसासनखौ बेखौनो खावलायनो लुबैयोदि दिनै हरसेनि गेजेरावनो जेसेबां बिपिएफनि गुन्दा बाहिनि दङ, दनेशफोरखौबो एरेस्ट खालामनांगौ, खारन बिथांनि बिथोनजोंनो जानाय होनना जों बुजिदों। जेसेबां गुन्दा बाहिनि दं, बयखौबो एरेस्ट खालामनांगौ। जोंनि खावलायनाया बेनो। जेननायखौ नुनानै बिथांमोना बे जाथायखौ मावदों होननानै नोंथाङा बुंनो सानो नामा? जेननायाथ' रोखाथारसै, जेननाया रोखाथारसै। जेनखांनायनि उनाव गावसोरदि जेलाव थांनांसिगोन करापसनखौ लानानै, दा जायनि थाखाय बिथाङा बे खामानिखौ मावदों आरो देरहाबावनायनि मोनसे पलिसि खालामदों। नाथाय रायजो राजाया बुजिबाय, भटआव जेनगोन बिथां दनेस्वर गयारिया। बे समाव क'क्राझार। दायो दंफैयो रायजो सभानि बारग' एमपि मानहोगोनां उरखाव गोरा ब्रह्म जे बिथाङाबो दिनैनि जाथायनि सायाव मा बुंनो सानो जों बिथांनिफ्रायबो फंनैसो बाथ्रा मिथिना लागोन जे समावहाय बिसायख'थिया खुंफुंजानो 12 घन्टाल' सम दंसै बे समावनो जे बे मुगैथाव जाथाया सोमजिदों बे समावहाय जे रायजो सभानि एमपि मानहोगोनां उरखाव गोरा ब्रह्मआ बे समाव दंफैयो। দোষী ব্যক্তিক শাস্তি দিব লাগে। প্ৰথম পৰ্যায়ৰ ভোটগ্ৰহণটো অতি শান্তিপূৰ্ণভাৱেই হ'ল ওদালগুৰি আৰু বাক্সাতে। ছেকেণ্ড পৰ্যায়তো আশা কৰা হৈছিল যে শান্তিপূৰ্ণভাৱে ৰাইজ ওলাই আহি পেলাই ভোট দিব, কিন্তু এনেধৰণৰ দুৰ্ভাগ্যজনক ঘটনাটোৱে এটা বেয়া দিশ প্ৰচাৰ কৰিছে। এতিয়া প্ৰথম পৰ্যায়ৰ নিৰ্বাচনৰ ফলাফল তেওঁলোকে গম পাইছে কি হ'বলৈ গৈ আছে, সেইকাৰণে ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যন হৈছে। দ্বিতীয় পৰ্যায়ৰ মানে নিৰ্বাচনো শান্তিপূৰ্ণভাৱে অতিবাহিত হোৱাৰ ৰাস্তাতে গৈ আছিল, কিন্তু ইচ্ছাকৃতভাৱে সুপৰিকল্পিতভাৱে শান্তিটো বিঘ্নিত কৰা হ'ল। তো এতিয়া প্ৰশাসনৰ ওপৰত মোৰ এটা দাবী যে তেওঁলোকে এই আজিৰ ৰাতিটো সুনিশ্চিত কৰিব লাগিব সকলো নিৰাপত্তা, আৰু যাতে কাইলৈ যিটো নিৰ্বাচন সেইটো শান্তিপূৰ্ণভাৱে মানে পাৰ হৈ যায়, তাৰ কাৰণে প্ৰশাসনে যিটো মানে প্ৰয়োজনীয় ব্যৱস্থা সেইটো ল'ব লাগিব। बे समावहाय रायजो सभानि बारग' एमपि मानहोनो उरखाव गोरा ब्रह्म फोरमायथिजों जे 12 घन्टानि उनाव गाबोन खुंफुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिया जाहाथे शान्तिपूर्णभाबै जोबना थाङो बेनि थाखाय जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाननो गोख्रों दाबि दैखांदों। ৰাইজে ভাল পাইছে আৰু।